Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिग आपडेट सफैबाय बेनो जाबाय डेली पुलिस कनस्टेबल फाइनाली वेकेन्सि ओंखारबाय अफिशियेल नोटिफिकेशन नोंथांमोना मोननो हासिगोन दा बे पोस्टआ 7000 बारा दङ अल इंडिया सो बिनिफ्राय फिजिकल जाग्रोगोन ना नोंथांमोननि एग्जाम जाग्रोगोन बे पोस्टआव जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन आं बिनि सिगां गोबां भिडिअ होदोंमोन जे डेली पुलिस कनस्टेबल फैगासिनो होननानै 1 सेप्टेम्बराव दा फाइनाली फैबाय लास्ट डेट 30 सेप्टेम्बर दा लोगोफोर जों नायगोन अफिशियेल नोटिफिकेशन जायफ्रा चेनेलाव गोदान सो नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोबां साख्रि फैगासिनो दङ नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा बेयाव मेल फिमेल गासैबो नोंथांमोनाहाय हौवाफोर हिनजावफोर अनलाइन खालामनो हासिगोन सो दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव एसएससिआव मानोना नोंथांमोननिखौहाय रिलिखौहाय एबा एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन एसएससिआ सिलेक्शन प्रसेसखौ एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोना साख्रि मोनगोन डेली पुलिस कनस्टेबलआव सो बेखायनो जों बेयाव नायनोसै अफिशियेल नोटिफिकेशन दा बे जाबाय लोगोफोर अफिशियेल नोटिफिकेशन 30 सेप्टेम्बरा लास्ट डेट बेनिफ्राय जुदि एप्लाइ खालामनायाव जुदि गोरोन्थि जायोब्ला एडिट खालामनो हागोन 3 अक्ट'बरनिफ्राय 4 सिम हागोन नोंथांमोना टाइम मोनगोन आरो बे एग्जामा डिसेम्बराव जागोन आरो बे एग्जामा नोंथांमोना अनलाइनसो एग्जाम जायो कम्पिउटाराव नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौ डिटेल्सखौ नायो आरो बे एग्जाम सेन्टारा गुवाहाटीआव नोंथांमोनाहाय होनो हागोन दा डेली पुलिसाव जाय नोंथांमोना साख्रि मोनो सेलेरिया जोबोर मोजां 21 निफ्राय जागायनानै 69000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन एसएससि एसडि कनस्टेबलआव जि मोनो गासिबो सेन्ट्रेल लेभेलनि गासिबो सेमान दङ डेली पुलिस कनस्टेबलआव सो नोंथांमोना मोनदों एन्ड बेनिफ्राय भेकेन्सि नायोबा 7547 दङ हिनजावफोर हौवाफोर गासिबो लानानै सो नोंथांमोना अल इन्डिया भेकेन्सि बेवहाय मोननो हादों सो बिदिब्ला जोंनि एसटि कोटायाव हौवाफोरा जाबाय 242 भेकेन्सि दङ ओके एन्ड बेनिफ्राय इउआर केटेगरियाव दङ 2748 भेकेन्सि एसटिनिफ्राय जुदि मोजां नाम्बार मोनोबा सो नोंथांमोना आनरिजार्भआवबो थांनो हायो जुदि नोंथांमोननि बैसोआ सेमब्ला तो गोरोबोब्ला एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मिथिबाय दानिया हिनजावफोरखौ नायोब्ला एसटि कोटायाव 150 दङ सो नोंथांमोना 150 मोनदों बेनिफ्राय जोङो आनरिजार्भ होनोब्ला 1502 भेकेन्सि नोंथांमोना मोनदों एन्ड बेयाव सो नोंथांमोना मोजां नाम्बार मोनोबा एसटिनिफ्रायबो आनरिजार्भ केटेगरियाव हिनजावफ्राबो थांनो हागोन एन्ड बेनिफ्राय एक्स सार्भिसमेन दङ आं बेखौ बुंला सो नोंथांमोना मिथिखागौ जायफ्रा डेली पुलिसनि आन्डाराव मावदोंमोन सो बिथांमोननि थाखाय चान्सआ बारा दङ माने माखासे कोटा दङ माखासे रिजार्भेसन दङ सो दानिया बैसोखौ नायोब्ला 18 इयार्सनिफ्राय हागोन एन्ड बेनिफ्राय जोंनि एसटि हिसाबै 30 इयार्ससिम नोंथांमोना बे पोस्टआव हागोन आसाम पुलिस कनस्टेबलआव जि हायो बेयावनो सेम दङ 30 इयार्ससिम नोंथांमोना एसटि कोटायाव हागोन जायफ्रानोखि दङ एन्ड बेनिफ्राय जुदि एक्स सार्भिसमेन दङब्ला तो बिथांमोना बारा सो बेनिफ्राय हाइटआ बेसेबां नांगौ आरो बेसेबां रानिं खालामनांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन A to Z नायगोन नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन दा खायसे स्किप खालामो सो बेयावनो आन्दायो सो बिदिब्ला फार्स्टआव नोंथांमोना रानिं जागोन ना एग्जाम जागोन बेनिबो बेयाव गासैबो डिटेल्स दङ दा लोगोफोर एप्लाइ खालामबा नोंथांमोननि क्वालिफिकेसना जाबाय हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन एबा एचएस पास खालामनांगोन अब्लासो बे पोस्टआव हागोन नङाबा 10 पासल'बा नोंथांमोना बेयाव हानाय नङा नोंथांमोना एचएस पास खालामथारनांगोन अब्लासो बे पोस्टआव हागोन नाथाय मोनसे कन्डिसन दङ जायफ्रा डेली पुलिसनि आन्डाराव एबा एक्स सार्भिसमेन दंखायोमोन सो बिथांमोननि जुदि फिसालाफोर फिसाजोफोर खालामोब्ला सो बिथांमोना क्लास 11 पासबाबो जागोन एचएस पास जाथ'वाखैब्लाबो क्लास 11 पास जाबाबो बिथांमोनाहाय बे पोस्टआव एप्लाइ खालामनो हानायनि अप्सनखौ मोननाय जादों एन्ड बेनिफ्राय हौवाफोरा ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन हायार सेकेन्डारि पास खालामनानै जेब्ला फिजिकेलाव थांगोन अब्ला एलएमबि लाइसेन्स थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना चान्सखौ मोनगोन नङाबा मोननाय नङा सो बेनिफ्राय जायफ्रा एनसिसि दङ नोंथांमोना बेयाव माखासे बोनास मोनदों बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो जेब्ला फिजिकेल टेस्टआव थांगोन अब्लासो मोनगोन एग्जामाव मोननाय नङा आरो बेनिफ्राय मोनसे मोजां बिग चेन्ज जाबाय एडिशनेल मार्क्स होदों बेनो जाबाय बे जबा एचएस पासनि अब्लाबो जायफ्रानिखि डिग्री पास दङ नोंथांमोना एक्सट्रा नाम्बार मोनदों जुदि नोंथांमोना जास्ट डिग्री पास बा 2% मोनदों एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड क्लास बा 3% मोनदों एबा मार्क्स मोनगोन एन्ड फार्स्ट क्लास एबा फार्स्ट डिभिजन बा 4% मोनदों एन्ड बेनिफ्राय डिस्टिंक्सन दङब्ला 5% नोंथांमोनाहाय मोननो हागोन बे मोजां सो बेनिफ्राय फट' आपल'ड खालामनाया नोंथांमोना जाहाथे मोजां गोरोबनानै खालामो 20 निफ्राय 50 किबिसिमनि गेजेराव नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन आरो फट'आ 3 मान्थस अल्डनि बारा जानो मोना लेटेस्ट जानांगोन बेनिफ्राय लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बर नोंथांमोना हायोब्ला डेट अफ प्रिन्ट होबानो जाबाय जेबो मिस्टेक जानाय नङा होदोंब्ला एन्ड बेनिफ्राय जुदि होआखैब्लाबो एसेबां टेनसन गैया नाथाय नोंथांमोना होयोब्ला मोजां जायो एन्ड एग्जाम सेन्टार होनोब्ला सो नोंथांमोना गुवाहाटीआव हैनो हागोन बेनो जाबाय फार्स्टआवनो नोंथांमोनाहाय रिटेन एग्जाम जागोन दा फार्स्टआवनो नोंथांमोना अनलाइन एग्जाम जागोन कम्पिउटाराव गुवाहाटीआव थांनानै बेयाव होनाय सेन्टारावहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय एग्जाम जाखांबासो एग्जाम पास जाबासो नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्टआव लांनाय जागोन सो बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टआव एग्जामबो होनांगोन 100 मार्क्सनि आरो 100 कुइसन बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामनि प्रसेस सो एग्जामनि माखासे सिलेबास दंखायो बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय नेगेटिभ मार्किंबो दङ जुदि मोनब्रै रं जायोबा नोंथांमोननिफ्राय 1 माइनास दाननाय जागोन सो बेखायनो 1/4 दङ एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोना जुदि मोनसे हायोब्ला 1 नाम्बार मोननाय जागोन दा बेखौ नोंथांमोना सिलेबासखौहाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बाय पिडिएफ फाइलखौहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन
दा नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ जाबाय नोंथांमोना 1600 मिटार्सल' खारनांगोन 6 मिनिट्सआव बे जाबाय नोंथांमोननि 30 इयार्सनि गेजेराव थानायफोरा एन्ड लं जाम्प बारनांगोन मिनिमाम 14 फिट बारथारनांगोन बेनिफ्राय हाइ जाम्पबो दङ 3.9 फिट नोंथांमोना बारनांगोन स' बेयाव एक्सेलेन्ट गैया जास्ट क्वालिफाइल' खालामनांगौ अब्ला नोंथांमोनाहाय क्वालिफाइड जागोन एन्ड रिटेननि काट अफ लानानैसो बेयाव नोंथांमोननि साख्रि जागोन एन्ड बेनिफ्राय हाइट दा हाइटआ जाबाय नर्मेलाव 170 नाथाय जोंनि एसटिफ्रा नाङा 5 सेन्टिमिटार खम अब्ला 165 सेन्टिमिटारावनो नोंथांमोनाहाय इलिजिबल जागोन स' दानिया जोंहा चेस्टआव फैयोब्ला स' नोंथांमोना बेयाव नायदो नोंथांमोना 76 सेन्टिमिटार जानांगोन जोंनि एसटि हिसाबै एन्ड एक्सपेन्ड खालामबा 4 सेन्टिमिटार बारायनांगोन 5 नङा स' नोंथांमोना 4 सेन्टिमिटार बारायनांगोन अब्ला स' नोंथांमोना 80 सेन्टिमिटार जाहैनांगोन नर्मेलनिफ्राय 76 निफ्राय जोंनि एसटि हिसाबै बाट माखासे जेनेरेला बेवहाय 81 सेन्टिमिटार दङ थ' हिन्जावफोरना 8 मिनिट्स टाइम मोनदों बेनिफ्राय 10 फिट बारनांगोन आरो 3 फिट नोंथांमोना लं जाम्पबो बारनांगोन दा गासिबो लं जाम्प हाइ जाम्पबो दङ बेनिफ्राय हाइटखौ नायोब्ला स' नोंथांमोना 157 मोनदों नर्मेलाव बाट जोंनि एसटिफ्रा 155 सेन्टिमिटारावनो नोंथांमोनाहाय इलिजिबल जागोन दा बेनोमोन गासिबो डिटेल्सआ दा फार्स्टआवनो नोंथांमोना एग्जाम जागोन एन्ड बेनिफ्राय एग्जाम पास जायोबा नोंथांमोननि फिजिकेल टेस्ट जागोन आरो फिजिकेल टेस्ट जाखांनानै मेडिकेल टेस्ट जागोन आरो बेयाव स' नोंथांमोना जुदि क्वालिफाइड जायोबा काट अफ बाइसावहाय साख्रि मोनगोन आरो जेब्ला नोंथांमोना रिलि खालामनो थांगोन हौवाफोराल' लाइसेन्स नांगोन नाथाय हिन्जावफ्रा नांनाय नङा दा हिन्जावफोरनि हाइटआ 155 सेन्टिमिटार नोंथांमोना फिन खनसेबो खोनासंदो 155 सेन्टिमिटार हिन्जावफोरा स' बेनोमोन डेलि पुलिसनि बिग आपडेट आरो जेब्ला रानिंआव थाङो अब्ला नोंथांमोना जाहाथे लाइसेन्सखौ लांफायो बेनो जाबाय हौवाफोरा